जायगायाव जे रोखोमनि आसामल' नङा फुरा भारतबर्षआवनो हर हर तिरंगा बिनि मोनसे स्लग सोलिगासिनो दङ माने गासिबनिबो न' माने तिरंगा बिरनांगौ बेनिखायनो जोंबो जोंनि मुसलपुर समष्टि हिसाबै बे खेबाव रावनिबो न'खराव गंसेबो माने तिरंगा गोलैया माने तिरंगा गैयि गारा जाहाथे थाया बिनि मोनसे प्रग्राम जों लादों आरोखि एवारनेस ओरैनोथ' जोङो माने जोंनि मुसलपुर ब्लक इउपिपिएल हिसाबै जोंनि जे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ लानानैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों थेवबाबो जोंहा डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि सेक्रेटारि बिथां मैनुल बिथां बुंनाय बायदिनो 1500निफ्राय 2000 बिनि गेजेराव जोंनि माने वार्कार्सफोर दङ जों बेखौनो लानानै दिनै हानजा सुरनाय हाबाफारि मावदों आरोखि रायजोफोरा माबायदि मदद होनो नोंथांमोनखौ आं सानदों जोंनि मुसलपुर समष्टियाव स्पेसियेलि बिराद माने एकता मोनसे दङ आरो जोंनि जेसेबां माने वार्कार्सफोर दङ दिनै जिबायदि मोनसे थासारि देखायदों माने गावनि माने सुबिदा थाबायनानै फैदों सोरबा मटर साइकेलजों फैदों सोरबा रिक्साजों फैदों गावनि रां बाहायनानै भारतखौ अननाय जि मोनसे परिबेस माने सिनायथि होदों आं आसलते मुसलपुर समष्टिनि MCLA जानानै आं गौरब फिल खालामदों आं प्राउड फिल खालामदों बे समष्टिनि आं दिनै दैदेननो हानाय सासे दैदेनगिरि होननानै आरो आङो रायजोफोरनो खोथा होदों जे फैगौ समाव आंनि खुंथाय समाव आं रायजोफोरखौ जेबो दुखु होआगारा जोंनि बे मुसलपुर समष्टिखौ समायना रमायना मुसलपुर समष्टि बानायनानै होगोन बे खोथाखौ आं रायजोनो खोथा होदों যেহেতু সকলোৱে 15 আগষ্ট উদযাপন কৰিম মই আহ্বান কৰিম যে সকলোৱে যে আমাৰ ভাৰতৰ যি আমাৰ তিৰংগা এই তিৰংগাখন যেন 15 আগষ্টৰ পিছত যে নিজৰ ঘৰৰ ভিতৰত সোমাই পেলাই যেন মানে নিজৰ সন্দুকত বাকচত ধুনীয়াকৈ থৈ দিয়ে যাহাতে আমি অহা বছৰ নিকিনা কৰি আমি আৰু যেন মানে সেই যোনটো তিৰংগা তাক যেন আমি ৰিপিট ব্যৱহাৰ কৰোঁ তাৰ কাৰণে মই সমগ্ৰ অসমৰ লগতে আমাৰ বিটিআৰ ৰাইজলৈ মোৰ আহ্বান থাকিব আৰু কি भारतआ दिनै 75 बोसोर जाबाय उदांस्रि जानाया आरो बे उदांस्रि जानाय सानजोंनो लोब्बा लाखिनानै जे अमृत आजादी का अमृत महोत्सव भारतनि प्रधानमन्त्रि बिथाङा जि फोसावबाय बे फोसावनायखौ लानानै दिनै जोङो इउपिपिएल हानजानिफ्रायबो जे न'खर जे तिरंगाखौ बिरहोयो बेनि थाखाय जोङो एवारनेस रेलिनि थ्रुयै जोङो गोबां रायजो राजाफोरखौ जोङो फोरमायनो नागिरदों जे नैबे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै गासैबो न'खरानो जे माने भारतनि फिरफिलाखौ बिरहोयो बेखौ लानानै जों दिनै इउपिपिएल हानजानिफ्राय जोङो रेलि खालामनानै फोसावदिंनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों दा नैबे आं मुसलपुर जिल्लानि आफादगिरि हिसाबै आं बुंनो नागिरदों जे जोङो नैबे एवारनेस खालामनायनि उनावहाय सिरियेलि जों जि एवारनेस खालामनायनि उनावहाय जों दिनै नुनो मोन्दों जोंनि मुसलपुर जिल्लानि सिङावहाय मथा मथि दिनै मैयासिमहालागै 95% जे सुबुंफोरा माने फिरफिलाखौ गावबा गावनि माबायाव लांगोनायाव आलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै सानसेनि गेजेराव आं सानो जोंनि मुसलपुर जिल्लानि सिङावहाय 100% न'खरा फिरफिलाखौ बिरहोगोन होननानै आंहा फोथायनाय दङ সমূহ ইউপিপিএল কৰ্মী ৰাইজক মই আন্তৰিক অভিনন্দন আৰু আজাদী কা অমৃত মহোৎসৱৰ শুভেচ্ছা আৰু কৃতজ্ঞতা যাচিছোঁ তো আমি মুছলপুৰ ব্লকে চৰ্দাৰ EM ছাৰৰ নেতৃত্বত যি জনসাধাৰণৰ অমৃত মহোৎসৱৰ যি হৰ ঘৰ তিৰংগা উত্তোলন কৰাৰ কাৰণে যি সজাগতা সভা আয়োজন কৰিছে তেওঁৰ এই সজাগতা সভা আমি দেখিবলৈ পাই আমি মুছলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ তৰফৰ পৰা EM ছাৰক আমি কৃতজ্ঞতা যাচিছোঁ তেওঁ যি এটা মহান পদক্ষেপ হাতত ল'লে তাৰ কাৰণে তেওঁক ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু আমি এই ৰেলীৰ জৰিয়তে আমি মুছলপুৰ সমষ্টিৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজক আমি এটাই আহ্বান কৰিব খুজিছোঁ যে আহি থকা আগন্তুক 15 আগষ্টৰ দিনটো আমাৰ অমৃত মহোৎসৱ হিচাপে সকলোৱে আন্তৰিকতাৰে উদযাপন কৰক প্ৰতিটো পৰিয়ালতে আমাৰ যিটো জাতীয় পতাকা হৰ ঘৰ তিৰংগা তেওঁলোকে উৎসাহ আৰু উদ্দীপনাৰে উত্তোলন কৰক গোট খাইছে মই যিটো দেখিছোঁ ইয়াত কমেও 12ৰ পৰা 1500 মানুহ হ'ব 1500মান মানুহ হ'ব আৰু ৰাইজৰ উৎসাহ দেখিবলৈ পাই মই যথেষ্ট আনন্দ আৰু উৎসাহ প্ৰকাশ কৰিছোঁ।